1000 सानबेसे थाबावगोन खालामनाय बोथोरा जोबोर गुसु लोगोफोर अखा हागासिनो दङ बाहेराव गोबां अखा हागासिनो दंमोन फिसा फिसा थाइफ्रिगासिनो दङ गारनो थाङाखै अखाया दिनै हरनिफ्रायनो हागासिनो दङ दा मोनसे भिडिअ सेराङाव फैदों जायबा राजिब बांगाल होनना मिथियो बिजेपिनि MCLA बा बिटिसिनि MCLA राजिब बांगाल जायबा बिथाङा BPFनिफ्राय BJPआव थांदोंमोन दा बे बिथांखौ BJP हानजानि दैदेनगिरि भबेश कलिता बिथाङा नेवसिदों नामा मोनसे भिडिअआ गोबां गोसारगासिनो दङ आरो बे भिडिअ गोसारनायखौ ससियेल मिडियानि गेजेराव गोबां सावरायगासिनो दङ आरो माखासे निउज मिडियाफोरावबो बे भिडिअखौ होनाय जादों मानोना बे भिडिअआ ओरै नाख्लायजानाय माने आखाइखौ ओरै नारना हरनाय दा बेखौ मानि थाखाय नारदों मादों बेखौनो मोजाङै खोनायाखै जायखिजाया नारदों आरो दा बे भिडिअनि सायावनो गोबां सावरायगासिनो दङ राजिब बांगालनि सायाव माखासे भिडिअखौ नुखांबाय जानांगौ दायो फार्स्टआवनो आं होना होदोंमोन दा मोनैमोन भिडिअआ आरो नुवाखैबा नायबाय थाबानो जाबाय नै बेनो भिडिअआ थौसि नांगौबा नैबे आदामोनाव लांफैनो हागोन गंसे थबसेयाव बेसे गंसेयाव बेसे गोलैयो 1800 ओमफ्राय बेलेग दाम गैला 800 दंफां गाम्बारि गोजा 1000 सानबेसे थाबावगोन खालामनाय सानबेसे थाबावगोन सानबा थाबावगोन दा नोंथांमोना माबाखौ होयो जायगाया मा जायगायाव होयो ना इदि एक्सप'ल होयो बे DICआ जेराव थिनहरो बहाय थाङो दासान्दि गुवाहाटियाव दंफैयो नोंथांमोना लांफैनो हागोन मन्दाम देवाना एक्सप' सोलिगासिनो दङ आरो फिथा सावग्रा दं नै सेरजा दङ फिथा सावग्रा नङा फिथा सावग्रा दं बेयो वेन दङ नै गय दोनग्राबो दङ दै लोंग्रानि बेबो दं नै लांफैनो हागोन दा नै जोहोलाव इन्डास्ट्रि बेसेबां दाम बियो 3500 बे जाबाय 3500 बे गरायालाय बेसेब्रा बेयो नारेंखलसो नामा हुंखा लाबाय बेसेनो लाखो 800 मोनायखौ मा नाम फंबायना मा नाम কি নাম কামাখ্যা কি नार्जारि बर' रोङा नोंनियालाय बबेनि क'क्राझारनि चिरां बै जाबायना आदा बै मोनसे फिसाया